बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ गुवाहाटी नलपारा थुलुंसिगुरि गामिनि गंब्रै जिबा बर' नखरा हाग्रा बिफानजों होस्रांजानानै आलाय सिलाय जानानै थानांनाय बर'फोरखौ अल आसाम ट्राइबेल संघनि गाहाय नेहाथारि आदित्य खाख्लारिया खौरां लाहैयो आरो दुखु फोरमायो। आदित्य खाख्लारि बिथाङा बुङो दि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङानो बुंखादोंमोन बर'आनो जा ट्राइबेलानो जा बिथांमोनखौ इभिक्सन खालामनाय जाया होनना। दुखुथिया गंब्रै जिबा बर' नखरफोरनि न'खौ सरकारा सिफायनायनि थाखाय न'फोरखौ लुफिनना होनो नांगौ आरो रांखावरि पेकेज होनो नांगौ होनना गाहाय नेहाथारि आदित्य खाख्लारि बिथाङा दाबि दैखाङो। गुवाहाटीनि खृष्टान बस्तियाव आइजोखौ अरजों सावो। आइजोखौ बिहाव बिखुनजोआ खस्थ' होयोमोन होनना मिथिनो मोननाय जादों। आइजोखौ अर खामनाय थासारियाव बोखांनानै देहा फाहामसालियाव थिसनो। मिथिनो मोननाय बादिब्ला निकिता अग्रवाल खेमका मुंनि आइजोखौ फिसाय आरो फिसायनि नखरा गोलाव समनिफ्रायनो जोथोबनि थाखाय खस्थ' होयोमोन। बे जाथायनि उनाव पुलिसआ आइजोनि फिसाय कौशिक खेमकाखौ हमो। निकिता आरो कौशिकआ थांनाय 2018 मायथाइयाव हाबा जादोंमोन। अरजों सावजानाय आइजो निकितानि बाहागिफ्रा निकितानि बिहाव बिखुनजोनि हेंथायै दिसपुर पुलिस थानायाव एफआइआर होबाय होनना मिथिनो मोननाय जादों। बारग' एनडिपिएसनि रिहेबिलिटेसननि खामानिखौ मावनानै होगोन होनना आयेन बेरेखा रांखांदों नामा? बारग' एनडिपिएसनि आफादगिरि थामहिनबा बिटिसिनि एमसिएलए अमर बसुमतारीनि फेसबुक पस्टखौ नुनानै एनडिपिएसनि रिहेबिलिटेसननि मुङाव थगाय थसि आयेन बेरेखा रांखांनाय जाथाया सोराङाव फैदों। अमर बसुमतारी बिथाङा बेफोरबादिनिफ्राय सांग्रां जानो थाखायबो खावलायदों। अमर बसुमतारी बिथाङा पस्टनि गेजेरजों लिरोदि जाय बिथांमोना एक्स-एनडिपिएसनि रिहेबिलिटेसन स्टिपेन्ड मावनानै होगोन होनना रां लादों बिथांमोना इलिगेल टाका खांदों। एनडिपिएसनि दैदेनगिरिफ्रा रावबो रां लाना रिहेबिलिटेसननि खामानि मावाखै। बियो नंखाय आरो बिथांमोननि खामानिया मोनसेबो जाफुंनाय नङा। बी एलार्ट, इट्स ए काइन्ड अफ एक्सटर्शन। आरोबाव सोरबाफोर बिब्दिनो रां लानायखौ खोनायोबा आंनो मिथिहरबानो जाबाय होनना। नगावनि रानथालियाव जायगानि सुबुंफोरा सन्देह गोनां बमा मोन्दों। जायगानि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला न' लुनो थाखाय हा जावनायाव मोननै पेकेट मोनो। बे पेकेटआ नुनायाव बमा बायदि। बे पेकेटखौ मोननानै जायगानि सुबुंफोरा गिखाङो आरो पुलिसनो खौरां हरो। उनाव पुलिसआ जायगायाव सौहैनानै बम्ब स्क्वेडनो खौरां हरो। नगावनि एसपि आनन्द मिश्राया फोरमायो दि सन्देह गोनां पेकेटखौ बोखांनो हादों नाथाय दासिमबो बमा नंगौना नङा रोखा जाथ'वाखै होनना। बे बोखांनो हानाय पेकेटआ खमैबो 15 निफ्राय 50 बोसोर सिगांनि जानो हागौ होनना एसपि आनन्द मिश्राया फोरमायो। हाग्रामा महिलारि दैदेननाय बिटिसि सरकारा गोबां बर'फोरनि हानि फाइलखौ दोनखोमादोंमोन। बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बुङो दि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव थांनाय 2006 मायथाइनिफ्रायनो गोबां हानि फाइलखौ बर'फोरनि ट्राइबेलफोरनिखौ हाग्रामा महिलारि दैदेननाय सरकारा दोनखोमाजोबनानै दोनदोंमोन। बे खामानिखौ जों मावफुं फ्राय फोजोबलांगासिनो दङ। नाथाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि बाहेरायाव थानाय नन ट्राइबेल सुबुंफोरा माबायदि हानि मोन्थाय मोनगोन बेखौ 1971 मायथाइनि एनआरसिखौ नायनानैसो आरो 2003 मायथाइनि नैथि बर' गोरोबथानि क्लजफोरखौ नायनानैसो हानि मोन्थायखौ होनाय जागोन होनना। बेखौनो लानानै बिपिएफआ गोबां सोंखारिगासिनो। नाथाय जाय खामानिखौ बिथांमोना थांनाय समाव दोनखोमादोंसोमोन बे खामानिखौ प्रमद बर' सरकारा मावफुंगासिनो दङ होनना। बावैसो सान सिगां बर'नि मुंदांखा मेथाइ खनगिरि सलिखा बसुमतारीनि अनसुला फिसाय रन्जन कुमार मोसाहारिया न'आवनो रुंसारि जादोंमोन। बिथां सलिखा बसुमतारीनि नखराव दिनै बारग' एनडिपिएसनि आफादगिरि थामहिनबा बिटिसिनि एमसिएलए अमर बसुमतारी बिथाङा गावनि बिसिजों थांनानै खौरां लाहैदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।